हेल' गाइस, नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोसोआव नांनाय स्टोरी लानानै फैदों। नोंथांमोना जुदि बे स्टोरीखौ खोनासंनो इन्टारेस्टेडब्ला अब्ला बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलां। आरो आंनि बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव आरो लाइक खालामनो थाखाय दाबाव। आरो नोंथांमोननि जिउआव माबाफोर जानाय जाथाय एबा स्टोरी एबा काहानि दङब्ला नोंथांमोना जुदि बेखौ शेयार खालामनो सानदोंब्ला अब्ला आं डिसक्रिपसनाव आंनि इन्स्टाग्रामनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना बेयाव हरनो हागोन। आरो बे स्टोरीयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बेखौ निमाहा खालामना हो। थ' बिदिब्ला दिनैनि बे स्टोरीखौ खोनासंसै। बे काहानिया ओरैबायदि सासे सेंग्रानि, जाय सेंग्राया लाभ माने मा, मोजां मोननाय माने मा बेफोरखौ बियो जेबो मिन्थियामोन। बे गावनि लोगोखौ खुसि खालामनो बियो जिबाबो खालामनो नाजायोमोन। नाथाय बियो मिन्थियामोन जे बिनि लोगोफोरा बेखौ फैसा थाखानि थाखायसो बेजों लोगो जाफ्लायोमोन। बिदिनो दिनफोरा थांबाय थाबाय आरो समफोराबो थांबाय थाबाय। बिदिनो सानसे समाव बे सेंग्रा फरायनाय कलेजावनो सासे गोदान सिख्ला फरायनो फैबाय। बिनि गासिबो लोगोआ बे सिख्लाखौ नुनानै फाग्ला बायदि जाबाय। आरो थारैनो बे सिख्लायाबो बिराद समायनामोन। बे सेंग्रानि सासे लोगोआ बे सिख्लाखौ फसायबाय आरो बिनि लोगोआ बेफोर गासिबो खोथाखौ बे सेंग्रानि खाथियाव बुंफैबाय। बेयाव बियो मिनिबाय आरो बुंबाय, मोजां मोननायालाय माब्रा, आरो बुंबाय, नों जुदि बेखौ फसायमारोबा बे सिख्लानि खाथियाव थांना गासिबो खोथाखौ फोरमायना ला। बिनि लोगोआ बुंबाय, नङा, बियो गनायनाय नङा। सेंग्राया बुंबाय, नों गिनाङा, बियो गनायगोन। बिनि लोगोआ बे सेंग्रा बुंनाय बायदिनो बे सिख्लानि खाथियाव थांना गासिबो खोथाखौ फोरमायनानै लाबाय। नाथाय बे सिख्लाया गनायासै। बिनि लोगोआ दुखु मोनबाय आरो बे सेंग्रानि खाथियाव थांना बुंहैबाय। बे सेंग्राया बिनि लोगोखौ बुजायबाय आरो बे सेंग्राया बुंबाय, दायो बे सिख्लाखौ आङो नोंनि थाखाय बानायनानै होगोन। बे सेंग्राया बे सिख्लाखौ गोबां नाजाबाय, नाथाय बे सिख्लाया थाबैनो रावखौबो फोथायामोन। बे सेंग्राया बे सिख्लाजों खोथा रायज्लायनो मास मोनब्रैसो नांबाय। बिदिनो लासै लासै खोथा रायज्लायनो हमलांबाय आरो सानैजों सानफ्रामबो रायज्लायग्रा जाबाय। मालाबा न'नि खोथा लाना आरो माब्लाबा बाहेरनि खोथा लाना। दायो बे सेंग्राया बांसिन सम बेजोंनो थाग्रा जाबाय। बे सेंग्राया दाना लोगोफोरजों दसे समल' थाग्रा जाबाय। सानसेखालि बिनि लोगोआ बे सेंग्राखौ बुंबाय, नोंथ' बे सिख्लाखौ आंनि थाखायसो बानायनो गोनांमोन, नों बिनिफ्राय गोजानाव थादो। बे सेंग्राया बुंबाय, भाइ, बियो नोंनिनोखा। सानसेखालि सेंग्राया सानबाय, बे सिख्लानो गासिबो खोथाखौ बुंनानै बिनि लोगोनि मोजां मोननायखौ गथायना होनोसै। बिनि उनाव मा जागोन नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। बे सेंग्राया बेखौ सानना बियो सिख्लानि खाथियाव बुंनो थांबाय। जेब्ला बे सेंग्राया सिख्लानि खाथियाव मोनहैबाय अब्ला बियो गिनानै बुंनोनो हायासै। बे सेंग्रानि महराव एसे सिन्था जानाय नुना सिख्लाया बुंबाय, मा खोथा, नों मानि सिन्था जादों, मा खोथा नों आंनो बुं होनना सिख्लाया बुंबाय। सेंग्राया बुंबाय, नङा नङा, जेबो जायाखै। दायो बे सेंग्राया बे सिख्लाखौ लासै लासै मोजां मोननो हमलांबाय। दालाय बिदिनो जायोना, जोंबो सोरजोंबा रायज्लायबाय थाबा मोजां मोननाया सोमजिलाङो। मोजां मोननायखौ जोङो खालामनो हाया, बियो जालाङोसो। दायो बे सिख्लाखौ बियो खोमानोबो गिग्रा जाबाय। जेब्ला बियो सिख्लानि खोथा सानो अब्ला लोगोनि खोथाखौ गोसोखाङो, आरो जेब्ला बियो लोगोनि खोथाखौ सानो अब्ला बियो सिख्लाखौ गोसोखाङो। सानसेखालि सेंग्राजों बिनि लोगोजों सिख्लाखौ लोगो हमनो थांबाय। बे समावनो बे सेंग्रानि लोगोआ बुंबाय, नोंसोर सानैनो माब्लाबाफोर गोनांथि जायोब्ला अब्ला आं दं आरो नोंसोर सानै मोजाङै था। बेखौ खोनाना बे सेंग्राया शक जाबाय आरो बियो बिदि लामायाव दंमोन जेराव मोननै लामा दंमोन। मोनसेया जाहैबाय लोगो आरो मोनसेया जाहैबाय मोजां मोननाय। नोंथांमोना जुदि नायलांबाय थानो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला अब्ला नायलांबाय था। बिनि उनाव मा जागोन बियो बबेखौ सायख'गोन नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बियो बे समाव मा खालामनो जेबो साननानो मोनासै। नाथाय मानसिया बुङोना गावनि लामाखौ
गावनो सायख'ना ला, नङाबा समा नोंनि लामाखौ सायख'ना होगोन आरो नोंहा आसा थालांगोन। कलेजनि जोबथा बोसोरमोन। बे सेंग्रानि लोगोआ बे सेंग्राजों एगेन्स्ट जाबायमोन आरो बियो बेजों बादला लानो सानबाय। सानसे समनि खोथा, बे सेंग्राया कलेजनिफ्राय गावनि न'आव थांगासिनोमोन। बे समावनो बे लोगोखौ लोगो मोनबाय आरो बिनि लोगोआ गावनि लोगोफोर लोगोआव लाबोफादोंमोन आरो बे सेंग्रानि लोगोआ बुंबाय, आंथ' नोंखौ बुंखादोंमोन ना बे सिख्लानिफ्राय गोजानाव था, नाथाय नोङो मानियासै। जेब्ला नोंखौ बुगोन अब्लासो मानिगोन नों। सेंग्रानि लोगोआ गावनि लोगोफोरखौ बुंबाय, बुदो बेखौ, आरो माबा बेखौ गोबां बुबाय आरो बेखौ बुना गारना थांबाय। बे सेंग्राया एसेबां बुजाबाय बियो साननैसो कलेजखौनो थांनो हायासै आरो बिथिं सिख्लाया बेखौ सानफ्रामबो नेगासिनोमोन। जेब्ला सिख्लाया थानो हायासै अब्ला सेंग्रानि लोगोफोरनाव सोंबाय, बियो बहा दं? सासेबो लोगोआ बे सेंग्रानि बागै जेबो बुङासै। सिख्लाया बिराद टेनसन जाबाय आरो बियो जेबोबोथ' खालामनो हायामोन। साननैसो उनाव बे सेंग्राया कलेजाव फैबाय आरो बे सिख्लाया सेंग्रानि महराव दागोफोरखौ नुनानै सोंबाय। सेंग्राया बेनो गासिबो खोथाखौनो बुंबाय आरो बे सेंग्राया सिख्लानो बुंबाय, आं नोंनि खाथियाव लोगोनि थाखायसो फैदोंमोन। सेंग्राया बेखौबो बुंबाय जे आंनि लोगोआ नोंखौ बेनो होनो बुंदों। बेफोरखौ खोनानानै सिख्लाया बिराद गाबबाय आरो सिख्लाया बुंबाय, आं गेलेग्रा बुस्थु नङाना नों आंखौ बायना गावनि लोगोनो होनो। आंहाबो फिलिंस दं, आंहाबो गोसो दं। बिनि उनाव बे सिख्लाया बुंबाय, दिनैनिफ्राय नोंनि महरखौ आंनि सिगाङाव दादेखायसै, आं नोंखौ फोथायना गोरोन्थि खालामबाय। बेखौ बुंनानै सिख्लाया थांबाय। बिनि उनाव सेंग्राया बेजों रायज्लायनो गोबां नाजाबाय, नाथाय बियो हायासै। साननैसो उनाव कलेजाव फरिखा स्टार्ट जाबाय। सानैबो थांदों फरिखा होनो। जेब्ला फरिखा जोब्बाय अब्ला बे सेंग्राया सिख्लाखौ नागिरनानो मोनासै। सेंग्राया बे सिख्लाखौ गोबां नागिरबाय, नाथाय बियो नागिरना मोनासै। बियो बिसानि न'बो नागिरहैबाय, नाथाय बिसा न'खरैनो बहाबा बेलेगाव थांबायमोन। बिदिनो मोनसे मोजां मोननाया जोबलाङो, नाथाय दाबो बे सेंग्राया दिनैबो बेखौ नेनानै दं। मोजां मोननाया स्टार्ट खालामनो बिराद इजि, नाथाय बेखौ फोथांना लाखिनो बिराद गोब्राब। दिनैनि स्ट'रिया बिसिमावनो जोबथ'बाय आरो नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय आरो बिनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो नोंथांमोनाबो जुदि शेयार खालामनो सानदोंब्ला अब्ला आं डिसक्रिपसनाव इन्स्टाग्रामनि लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना बेयाव हरनो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बिसिमावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना बे समखौ हगारनानै बे भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय हाजार हाजार साबायखर थाबाय। थेंक इउ स' माच। अब्ला जों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। अब्लासिम टेक केयार, टाटा, बाय बाय।